I'm back with a new video. I have a dream. So the new video reply some reply ang senior comments ko pore ade please ang garj mana biya ko jai comments pore ya bisne ka garj mana ara comments pore ne mane bangsin important raile ne bin thai am bi kata ko eba be comments ko pikham dong okay so first comments dong tapan musari nani berma nanglai bungsa okay I think sorry berma nangla bungsa isi gerung ba mana youtuber jadong nani dude YouTuber जानायनि मा प्रब्लेम मोनसे मा प्रब्लेम दे नांला बुंसा dude I have proof आना proof दं like माने in which particular reason थाखाय आं बे खोथाखौ बुंदों proof दं bro बेवहाय नांला बुंसानि खोथा गैया मिथिबाय bro नांला बुंसा माखौ होनो ना proof देखायनो हायो ना मा खालामनो हायो बेखौसो नांला बुंसा होनो I talk with proof by the way आं proof जोंसो खोथा रायलायो आं बे खाराव बाराव मोननै खोथाखौ माने just माने बे खोनानानै पिक खालामनानै माने आं रिसार्च खालामा आरो आं बे खोथाखौ रायलाया जेब्लानोखि आं रिसार्च खालामो होमबासो आं बे खोथाखौ रायलायो ओके स' टापन ब्र प्लिज यार हेट वेटनि खोथा गैया बाट बाय द वे आं बेखौ नोंनो रिप्लाय होबाय ओके सान डि सासे नेक्स्ट कमेन्ट खालामदों लाइक बर' युथखौ रिप्रेजेन्ट खालामदों होनना बुंनो नाङा लाजिनो सोलोंनाय बाय द वे आं मा मिस्टेक खालामदोंखि आं लाजिनो सोलोंनो जास्ट बिफोर आस्किं कुइसन बे मानसिखौ जाय मानसिखौ आं एक्सपोज खालामदों बेखौ कुइसन सोंनायनि थाखाय आं लाजिनांगौ नामा नो ब्र आइ एम नट शेम अफ दैट आं रिप्रेजेन्ट खालामनो आइ एम हेपि आं रिप्रेजेन्ट खालामगोन थर्डआ जाहैबाय लाइक हितेश बर' होननानै बिपिएफफोरा टाइगार्सनि एगेन्स्ट आलुगेसावसो बिपिएफफोरा या डेफिनेटलि आइ डन्ट नो अबाउट दैट आं आलुगेसाव नंगौना आं बेफोरनि बागै आं मिथिया बिपिएफ मानसिखौ आरो जोंनिथिं बेफोरनि गैया बिपिएफ जायो बेफोर गैया आइ डन्ट नो मेबि या जानोबो हागौ जायाबो जानो हागौ अके आरो सेकेन्ड हितेश मोनसे लाइक हितेश बर'आ मोनसे सेकेन्ड कमेन्ट खालामबावदों बिपिएफनि मानसि नों ना होननानै मा खर'आव लिरनाय दं बिपिएफनि मानसि होननानै एबा अबेबा लिरनाय दंमोन नामा जाम्बा लाइक आइ एम बिपिएफनि मानसि होननानै बुजियो खोथाखौ आं मा होनो सेस्था खालामदों आरो टपिकआ मा एक्चुअलि आं पलिटिक्सनि टपिक लाबाखैमोन टपिकआ मामोन सोंनायनि टपिकआ बेलेगमोन आउट अफ पलिटिक्समोन अके एस एन इउटुबार हिसाबै एबा इनफ्लुएन्सार हिसाबै आं बे खोथाखौ सोंदोंमोन मेलेम एसे खम माबाफोरानो सानाय लाइक मेलेम खम मानो होनबावो एसे सोरबा इंलिश बक्सिबाय बे अभार स्मार्ट जाहैबाय एसे सोरबा माबा मोनसे जाय सापर्टार बिसोरखौ माने आं माबा मोनसे सोंबाय दे जायखौ नों सापर्ट खालामो बेखौ माबा मोनसे सोंबाय थ' आइ मेलेम खम एबा आं जाम्बा जाहैबाय प्रुफ दं ब्र काम डन्ट काम हियार बाट काम इन माइ इउटुब जास्ट कमेन्ट मी डाउन खालामगोलाय प्रुफ दंबा होदो सियरलि आं प्रुफ होनो हागोन नोंसोरनो आइ शुड टक विथ प्रुफ ब्र बिनि अनगा बेलेग नङा अके देन थार्ड फोर्थ फिफ्थ सिक्स जाहैबाय बिराद मानसिया कमेन्ट खालामदों बे खोथाखौ सैमा फाग्लासो सानैबो होननानै मानियो दे मोनसे खोथायाव जि खोथाखौ बे विलियाम बसुमतारिया विलियाम आइथिंक विलियाम बसुमतारि होननायखौ लाइक सैमा फाग्लासो सानैबो होननानै पार्टिकुलार रिजन मोनसे खोथायाव नंगौ दे जाहैबाय दे नोंसिनि थाखाय बाट रिजनखौ होनांगौब्रा गाहायाव कमेन्ट गाहायाव होनांगौ लाइक मा रिजन थाहैनांगौ जोंखौ यानो जा आंखौनो जा मा रिजनखौ सबसे फनीएस्ट क्वेश्चन तो नंद्रा बट एक्चुअली सबसे फनीएस्ट कमेंट्स बेखौ नायना मिनि उदि साजोबदों ओके मारिया ब्रह्म होननानै सासे कमेन्टनि लास्ट वान डे सिगांनि कमेन्ट्स बियो यू डोन्ट टिच आस एबाउट पलिटिक्स एन्ड प्रोपोगेन्डा प्रोपोगेन्डा ओके व्हाटएवर प्रोपोगेन्डायानो जाबाय दे बाट इट्स लाइक प्रोपोगेन्डा okay propaganda and propaganda is different english like definitely myself we are out of btc are you understand how many national language in english quarrel means mad definitely sis I want to say like maria brahmo please don't mind either but I'm not teaching about politics here and I'm not telling you to support any parties by the way it's not like I'm forcing someone to like vote for this extremely I'm forcing you guys to like vote this particular parties dude please grow up yaar I'm propaganda all these things I'm not sharing all these things I'm just coming here to share like influencer all this thing I'm asking like the youth for their phone bisir mane aggressive jana be khata lanane eba politics ni gorom jahina because lubi mane are future joni youth ase not this politics by the way politics will be same will come bene be solibay thagan change
I don't think बेयाव change मोननो एसे आसा खम होनना सानो लुबैयो मानो होनबा you see like before बेनोमोन after also बेनोमोन so माया ब्रह्म प्लिज यार आंनोखौ जेबो फोरोङाखै पलिटिक्सनि बागै फोरोङाखै आरो पार्टिकुलारलि आं रावखौबो टारगेट खालामाखै रावखौ means not you guys commenters and mainly national language in English by the way first time I'm listening to this or first time kata biyo ang like national language in English yeah if you know please comment me down national language in English how many national language in English yeah first time third is saya अब comment खालामदों like चक्रा मुंगा या M गयारी okay चक्रा M गयारी बर'आ जोबोद जौगाथारबाय नामा होननानै बर'आ जोबोद जौगाथारबाय नामा बर' मिक्सार खालामलायनाय बर'बा बर'जों रायलाय इंलिशबा इंलिशजों रायलाय बर' राव डेफिनेटली आंनिखौ बेवहाय जाम्बा होनो लुबैयो मानो जाम्बाबो जाहैबाय आरो मोनसे खोथायाव ननसेन्स कमेन्ट्स मोनसे कमन सेन्स गैया माने जेबो कमन सेन्स गैया खोथा रायलायनो माने यार इंलिश होननाय बर्डआनो इंलिशखौ दायो मानसिफ्रा दायो इंलिशआव सोयै इंलिशखौ रोंजोबसै यार गथ' गोरलैयानो जा मायानो जा रोंजोबसै LKG गथ'फ्रानो इंलिश रोंजोबसै बालाय बिसोरबो जाम्बा बा बर' नङा बा बिसोरबो बर'खौनो खालामा accept it bro now accept खालामना लादो इंलिशखौ बयबो रोंनो हानो accept खालामना लादो युट्युबखौ नोंसोर इंलिशआव नायो then मबाइलखौथ' नों इंलिशआव बाहायो मबाइलखौ बर' बानायस्रादो कमन सेन्स होननाय गैलाबा okay चक्रा M गयारी by the way बेनिखा like डेफिनेटली आं मिक्सार खालामो अबावबा खोथाफोरखौ मानियो आं for that reason माने माबा मोनसे गोदान सोलोंनाय मोनगोन होननानै आसा खालामो आं बेखौल' लुबैयो मिक्स खालामनायजों आरो आं बुजायफिनखायो बे अबावबा some wordsफोरखौ बाट नोंसोरसो खोनासङा नेक्स्टआ जाहैबाय रिंसार रामसियारि सोंग्रायानो जेबो रोङा होननानै दे आं जेबो रोङा मोनसे खोथायावहाय आंथ' सोंग्रासो जाहैबाय नालाय स' आं जेबो रोङा कमेन्ट मी डाउन रिजोना मानि थाखाय रोङाखै आरो मा खोथायाव रोङाखै बियो एलबार्ट बसुमतारी हा लाफिं इमोजी बाय द वे आदाया माहानि आइ एम एक्चुअली फ्रम गहपुर आं गहपुरनिफ्राय अके सोमदोन दैमारिया कमेन्ट खालामनाय बहानिलै नों BPF सापर्टर नामा आं गहपुरनि आरो आं BPFनि सापर्टर नङा we need you people party good you need आं बेवहाय नोंखौ हेंथा होनो गोसो गैया नोंनो नांगौ take it बेवहाय रावखौबो लाइक हेंथा होआखै लाइक if there is party in my आं मोनसे खोथा आंनि पार्टी मोनबा डेफिनेटली I will give you पार्टी होनना मोनसे बुस्थु मोनबा पार्टीखौ नोंनो होबायमोन आं पस्ट खालामनानै BPF स' फाल्तु पार्टी डेफिनेटली मेबी हु नोस नङा होमबा दे BPF आं मिथिला फाल्तु नंगौना नङा आं जेबो मिथिला मानो होनबा बेफोरनि बागै आं रिसार्च खालामा बाय द वे पलिटिक्सनि बागै जेबो रिसार्च खालामा फर मी लाइक इनफ्लुएन्सार मा बेफोरनि बागै रिसार्च खालामो आरो बोरै इनफ्लुएन्स खालामो माने बेफोरनि बागै आं रिसार्च खालामो आरोबाव सासे जाम्बा फैबावबाय धन बर' होननानै बड'लेण्ड टाइगार जिन्दाबाद बाय द वे दुड आं बड'लेण्ड टाइगार नङा आंनि कमेन्ट बक्सआव फैनानै आंखौ जिन्दाबाद होना लाब गैया बाय द वे अके आरो बड'लेण्ड टाइगारखौ बेयाव फैनानै जिन्दाबाद होना लाबबो गैया एसे जाम्बा सिस्टेम जायो अके नेक्स्टआ जाहैबाय बर' सिनेमाट'ग्राफि बाय द वे लेखा गोरोंजों खोथा गैया आरो जायहा हारिनि थाखाय मावो बिसोर या डेफिनेटली मोनसे खोथायाव बे मानसिया बिराद बुजिदों खोमा बे खोथाखौ मा टपिकआ मानि बागै आरो बेफोरखौ बुजिदों खोमा मानियो आंबो लेखा गोरोङा इम्परटेन्ट नङा बाय द वे अके मानो होनबा साहा बेफारियानो साहा होग्रायानो माथो जोंनि इण्डियानि माबाबालाय लेखा गोरों द्याट्स नट इम्परटेन्ट बाय द वे आं मानियो बाट मोनसे खोथायाव बेबो बुजिनांगौ कि लाइक मानियो बाट रिजन दङ मोनसे खोथायाव रियेल वर्ल्डआव आउट अफ इन्टारनेटनि बाहेराव फोरोंनाया बेलेग जाहैयो आरो इन्टारनेटआव फोरोङा बेलेग जाहैयो बेवहाय इनफ्लुएन्स जाहैयो बिराद युथफ्रा नायो नङा होमबा मालाबा एज रेशियोफोरखौ नायनांगौ जानो हागौ नङा होमबा स' बेवहाय बिराद मानसिफ्रा नायो उन्दै जा गिदिर जा मानो होनबा दा कार्टुन नायग्राफोर सोर बेखौनो मोनफिनगोन बेवहाय माने एग्रेसिभनेस फैयो माने बेनि थाखायसो आं बे खोथाखौ माने सोंदोंमोन बाट बांसिन मानसिफोरा बे खोथाखौ बुजिया वाट टु डु स' दिस इज द लास्ट कमेन्ट्स बाय द वे आरो बिराद गुड कमेन्ट्सफोर फैदों बिराद मोजां कमेन्ट्स फैदों आरो जाय टपिकनि बागै खोनासंदों बिसोर मोजाङैनो बुजिदों स' आं बेवहाय लुबैगोन लाइक प्लिज यार नोंसोरो खोथाखौ मोजां बुजिगोर मा होनदों मा होनाखै बेखौ बुजिगोर बेवहाय माने पलिटिक्सखौ नारसिनबाय थानाङा
मोनसे एग्जाम्पल होनो अके मोनसे खोथा आं नोंनो ओंखामखौ होबाय ना ओंखाम होबाबो माने लाइक आं नों ओंखाम उखैदों होननायखाय माने ओंखामखौ होबाय बाट बेवहाय मा जादोंखि लाइक सोरबा सोरबा होनखि लाइक आं ओंखामखौनो मोनाखै दाबो ओंखामा मेगन खाथियावनो दं बाव माने ओंखामखौ मोनाखै that's our public okay hate वेटनि खोथा गैया आं रावखौबो हेट खालामा नोंसोर आंखौ बेसेबांखि हेट खालाम स्टिल एन इउ आर माय फ्रेन्ड इउ आर एबा नों आंनि सासे अडियन्स नङा होमबा एबा सासे आंनि भिउवार्स आं बेवहाय हेट खालामनो लाब गैखाया इउ हेट इउ डन्ट हेट आंनि थाखाय मेटार खालामा बाट मोनसे खोथायाव आं होनो लुबैयो लाइक खोथाखौ मोजां बुजियो प्लिज अके खोथाखौ मोजां बुजिगोर आरो बिराद मानसिफोरा आंखौ बिपिएफनि मानसि होनो दुड आं रावनिबो पार्टिनि नङा प्लास वी आर फ्रम मिडल वान आं जों गेजेरनिसो आं रावखौबो आं डिसरेसपेक्ट खालामा बाय गिदिर जा आंखौ गाज्रि होनदों आइ डन्ट डिसरेसपेक्ट देम बाट आं होनो लुबैयो बाट नाथाय होननाय मोनसे थायो गिदिरानो जा उन्दैयानो जा जाय बिमाखौ डिसरेसपेक्ट खालामगोन आइ प्रमिस कि आं बेखौबो डिसरेसपेक्ट खालामफिनगोन जेरै बे आंखौ होनदों आइ वन्ट से सेम थिं बाट डिफरेन्ट वे आरो गार्ल्स जा बयस जाया प्लिज बिमाखौ डिसरेसपेक्ट खालामा आरो पेरेन्ट्सफोरखौ डिसरेसपेक्ट खालामा वी आर टकिं वान टू वान अके आरो फेस टू फेस थ' नंद्राया बाट इन्टारनेट टू इन्टारनेट वी आर टकिं स' बेयावहाय पार्टिकुलारलि आं रायलायदों बेयाव बिमा बिफाखौ सोफानो लाब गैखाया टक एबाउट मी आंनि बारै रायलाय आंनि बारै होन बेवहाय सोरखौबा इन्टारफियर खालामनो लाब गैया ना स' लाभ इउ अल जय बरनजय एन्ड आइ विश नोंसोरो बिराद फसायगोन बे भिडिअखौ स' पिस लाभ इउ अल